खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय दङ जेरै खोथा होनाय बेबादिनो हाग्रामा महिलानि दैदेननाय BPF सोरखारा फिन आरोबाव सोरखाराव फैनो हाफिनबाय BTCआव। मिथिनो मोननाय जादों दि BPF पार्टिया मोन 29 मासि देरहासार जानानै हारसिङैनो सोरखार दानो हाबाय। जेरै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया सोरखार दायनि सिगां थामहिनबा BTC बिसायख'थिनि सिगांनो जेरैबायदि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो बेबादिनो फिथाइखौ मोननो हादों BPF पार्टिया। नोंथांमोना माखासे बियाबफोराव देरहानाय मुंफोरनि MCLAफोरखौ फोरमायनो सानदों। 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय BPF पार्टिनिफ्राय मनमोन ब्रह्मआ देरहासार जानो हाबाय। 2 नं गुमा बियाबनिफ्राय BPF दोलोनिफ्राय आन्ताज आलिया देरहासार जानो हाबाय। 3 नं श्रीरामपुर बियाबनिफ्राय BPF पार्टिनिफ्राय मंक्लेश्वर रहमाना देरहासार जानो हाबाय। 4 नं जमदुवार बियाबनिफ्राय उलियाम नार्जारिया देरहासार जानो हाबाय। 5 नं सराइबिल बियाबनिफ्राय BPF पार्टिनि मृत्युंजय नार्जारिया देरहासार जानो हाबाय। 6 नं कसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारिया देरहासार जानो हादों। 7 नं फकिराग्राम बियाबनिफ्राय मोननो हायाखै रिजाल्टखौ। दतमा बियाबनिफ्राय थामहिनबा 8 नं दतमा बियाबनिफ्राय BPF पार्टिनि प्रकाश बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। 9 नं बनरगाव बियाबनिफ्राय BPF पार्टिनि जुबिराज बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। 10 नं देबरगाव बियाबनिफ्राय BPF पार्टिनि हाग्रामा महिलारिया देरहासार जानो हाबाय। 11 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय BPF पार्टिनि दनेश्वर गयारिया देरहासार जानो हाबाय। 12 नं सालाकाथि बियाबनिफ्राय देरहासार बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। 13 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय BPF पार्टिनि सुकुर सिंह मुसाहारिया देरहासार जानो हाबाय। 14 नं चिरांदुवारनिफ्राय UPPL पार्टिनि काम्पा बरगयारिया देरहासार जानो हादों। 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय BPF पार्टिनि फानिराम ब्रह्मआ देरहासार जानो हाबाय। 16 नं निसिमा बियाबनिफ्राय BPF पार्टिनि जेम्स बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। 17 नं सबाइजार बियाबनिफ्राय BPF पार्टिनि धीराज बरगयारिया देरहासार जानो हाबाय। 18 नं मानास सेरफां बियाबनिफ्राय UPPL पार्टिनि धनन्जय बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। 19 नं तरिबारि बियाबनिफ्राय BPF पार्टिनि कालिलुर रहमाना देरहासार जानो हाबाय। 20 नं माटांगुरि गामि बियाबनिफ्राय बेगम आक्तारा आहमेदआ देरहासार जानो हाबाय BPF पार्टिनिफ्राय। 21 नं सालबारि बियाबनिफ्राय BPF पार्टिनि दिगन्त गयारिया देरहासार जानो हाबाय। 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय UPPL पार्टिनि मन्टु बर'आ देरहासार जानो हादों। 23 नं दिरा बियाबनिफ्राय BPF पार्टिनि अंगुस्तुस टिग्गा बिथाङा देरहासार जानो हाबाय। 24 नं मुसलपुर आरो 25 नं बागानपारानिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै। 26 नं दारांगाजुलि बियाबनिफ्राय BJPनि बिजित गोरा नार्जारिया देरहासार जानो हादों। 26 नं नाग्रिजुलि बियाबनिफ्राय BJP पार्टिनि बाजान दासआ देरहासार जानो हादों। 28 नं गयबारि बियाबनिफ्राय UPPL पार्टिनि प्रमद बर'आ देरहासार जानो हादों। 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनिफ्राय BPF पार्टिनि गणेश कसारिया देरहासार जानो हादों। 30 नं गरेश्वर बियाबनिफ्राय BPF पार्टिनि महेश्वर बसुमतारिया देरहासार जानो हादों। बेबायदिनो खैराबारि बियाबनि थामहिनबा 31 नं खैराबारि बियाबनिफ्राय BPF पार्टिनि लोमस्राव दैमारिया देरहासार जानो हादों। 32 नं बेरगाव बियाबनिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै। 33 नं ननै सेरफां बियाबनिफ्राय BPF पार्टिनि फुल टप'आ देरहासार जानो हादों। 34 नं कालिंदुवारनिफ्राय फिथाइखौ मोननो हायाखै। 35 नं मोदैबारि बियाबनिफ्राय BPF पार्टिनि जगदीश सरकारा देरहासार जानो हाबाय। 36 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय त्रिदीप दैमारिया देरहासार जानो हाबाय। 34 नं धोनस्री बियाबनिफ्राय प्रेस मुसाहारिया देरहासार जानो हाबाय। 38 नं भैरबकुंड बियाबनिफ्राय BPF पार्टिनि रिहन दैमारिया देरहासार जानो हाबाय। 39 नं पासनय सेरफां बियाबनिफ्राय BPF पार्टिनि सियाम सन्दिया देरहासार जानो हाबाय। 40 नं रौता बियाबनिफ्राय BPF पार्टिनि सरन बर'आ देरहासार जानो हाबाय। नैथि खौराङाव दङ धुबुरी जिल्लानि सापराव थानाय दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनाय आरो जायगानि सुबुंफोरनि मददजों दुलाराय धुबुरी जिल्ला फरायसा आफादजों खुंफुंजानाय आसाम हादोराव जोनोम मोननाय महरगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायनि थाखाय बिथांनि जिउमानि थामहिनबा बिथांखौ न्याय मोननो थाखाय मोनसे हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिया सापरनि गांधी मैदाननिफ्राय सापर बाजारसिम जादोंमोन। रोजा रोजा सुबुंफोरा मैया आखायाव ममबाति लानानै प्लेकार्ड लानानै सीएम कानू महन्तनि हेंथायै सोमावसारो आरो सिद्धार्थ शर्मा आरो सिंगापुराव थांग्रा सुबुंफोरखौ नायबिजिरनो आरो बिथांमोननि सायाव गोख्रोङै नायबिजिरनांगौ आरो बिथांमोनखौ साजा होनांगौनि दाबि खालामो आरो जोंनो न्याय नांगौ बायदि स्लगान होनानै सापरनि
गोबां ओनसोलाव गोमखांहोदों। मख'नो गोनांदि सोमावसारगिरिफ्रा बायदि बायदि स्ल'गानजों गावसोरनि गोख्रों दिन्थिफुंनायखौ गोख्रोङै दिन्थिदोंमोन। बेनि उनाव मोनसे हेंथा जथुमबो बिथांमोना खुंनाय जादोंमोन। धरना होनाय मेलाव दुलाराय आसाम फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि दीपक शर्मा, जिल्ला फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब दास, धेमाजि जिल्ला आर्टिस्ट ससाइटिनि जानानै मुंदांखा महरगिरि गौतम कावेरी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आरो बेजों लोगोसेनो दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनाय आरो कामरुप जिल्ला फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बायहाथा सारियालिनि गेजेराव ममसिका समदल हान्जा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गनि सोमोनांथावै थैनायनि थाखाय न्याय दाबिनानै बायहाथा सारियालियाव समदल हान्जा सुरनायाव रोजा रोजा सुबुंफोरा धरना होदोंमोन। बृहस्पतिबाराव डनाल्ड ट्राम्पआ फोसावदों दि 1 अक्ट'बर खालारनिफ्राय ब्रान्डेड आरो पेटेन्ट गोनां मुलिफोरनि लाबोनायनि सायाव 100% बेसेन होनाय जागोन। ट्राम्पनि बावैसो लानाय थिरांथाया भारतनि फार्मासिउटिकल सेक्टराव गोबां गोहोम गोग्लैगोन होननानै गिनाय जादों। बे आयदानि सायाव आमेरिका हादोरनि हादोरगिरिया बुंदों दि जुदि बबेबा कम्पानिया आमेरिकायाव फार्मासिउटिकल बानायग्रा प्लान्ट गायसना, अब्ला 1 अक्ट'बर खालारनिफ्राय जों जायखिजाया ब्रान्डेड एबा पेटेन्ट गोनां फार्मासिउटिकल दिहुनथायफोरनि सायाव 100% टेक्स हाबसिनगोन। बे समावनो बे फोसावनायनि उनाव शुक्रबारखालि भारतनि फार्मासिउटिकल सेक्टरफोराव गोबां खहा जादोंमोन, जेराव सान फार्माया 52 सप्तानि गाहायसिन 1547सिम सहैदों, जाय सिगांनि बन्दनि रुजुनायाव 5% खम जादों। बेबादिनो बायकाना 3.3% खमायनानै 344 रां आरो जायडास लाइफ साइन्सआ 2.8% खमायनानै 990 रां जादों। मख'नो गोनांदि भारतनि मुलि दारिमिना आमेरिकानि सायाव गोबाङैनो सोनारो। थांनाय बोसोराव भारतनि फार्मासिउटिकल एक्सपर्टनि बेसेना 12.72 बिलियन डलारमोन, जाय बेखौ हादोरनि देरसिन दारिमिनारि एक्सपर्ट सेक्टर महरै बानायदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।